मा मेगन बेखेवाब्लाबोमोन बेनि एक्टरनि मुङा बिबेक गयारीमोन बियो बिबेक गयारीया आंनिनो बिबथै जायो औ ओमफ्राय आं आबौनि नामखौ बावबाय नाथाय बिथांनि बिमानि नामखौ गोसोआव दं बे आबैनि मुङानो जाबाय बिलाइस्रि गयारी आच्छा सुदेमसना नोंथाङा मोसानायजों लोगोसे मा खालामो दा मा खालामबाय दं फरायनाया बेसेमोन आंना फरायनाया दा एसे दोनथ'नाय इयारावसो इंलिश अनार्स लानानै आं ग्रेजुएशन खालामबाय इंलिश अनार्स लानानै ग्रेजुएट जाबाय आं थांनाय बोसोरावहाय ओमफ्राय दा कचिं लानानै दंथ'यो मोसानायजों लोगोसे दाथ' स्टुडेन्ट होनजायो स्टुडेन्टआनो जा कुइसन खालामबाय दंना सारा आंखौ औ आंनाथ' हबिया होननो थांबाथाय डान्सआनो डान्स एक्टिं बेनो औ आं 2023 आवहाय फार्स्ट गिबि खेब फिल्म बानायनाय जादों मोसा होननाय नोंथांमोना नुबाय जानो हागौ बे सावथुनावनो बिथां जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथाङा दा लिंसारा दंमोन आरो फावखुंग्रियावहाय आब' फुजि दंमोन ओमफ्राय आरो सेकेन्ड लिड रलावहाय बे जायबा मेगन बेखेवाब्लानि एक्टर बिबेक गयारी ओमफ्राय बेनि को एक्टराव आं दंमोन आरो जों साब्रैजोंमोन बे सावथुनाहाय थेंक इउ जोबाखै र' नोंथांजों लोगोसे दङ मोसाग्रा हिन्जावसा सानै हौवासा सिगां समाव नुदोंमोन जोङो हिन्जावसायल' थाफायो नोंजों दा हौवासाबो लाफाबाय सोरनि खावलायनायाव सोरनि आइडियाव थाफानाय हौवासाया नों लाबोदों औ माने जोंना डान्सआव होननाय बायदि जायो माने जेसेबां सुबुङा बांसिन जायो अब्लाना जोङो डान्सआव एसे क्रिएटिभिटिखौ बांसिन लाबोनो हायो जेथिया हिन्जावसाफोरल' मोसायो अब्लाना नायग्राफोराबो एसे खाबजाया जायो बेखौ आं औ अडियेन्सआ एसे बर जायो बेखौ एसे निजिनो हमदांनो हानानै एबारहाय सासे हौवासा जोंनि टिमावहाय एड खालामनोसै होननानै बिथां फंबायखौहाय एड खालामनाय जादों स्मार्ट गार्ल जोबोद स्मार्ट हिन्जावसा साक्सेस जागोन उनाव फिउचार दं थेंक इउ भेरि माच सुदेमसना